जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालि दङ बेखौ नैबे 2 दाननि गेजेरावहाय इन्टारभिउ फाथिनायनि गेजेरजों सिस्टेम बायदियै जोङो साख्रिखौ फिलआप खालामनो नागिरदों बेवहाय जाय इन्टारभिउ पास खालामनो हागोन बेनोनो जोङो साख्रिखौ होनाय जागोन बेवहाय गरसेबो थाखा फैसानि लेनदेन जानाय नङा अब्लाबो फरेस्ट डिपार्टमेन्टआव जायफ्रा गोदोनिफ्रायनो हाबनानै गावखौ सेक्रिफाइस खालामगासिनो दङ बिथांमोननि थाखाय जोङो माखासे बोनास पइन्ट होदेरनानै माबा मोनसे खालामनो हायो नामा बिदि बेबस्थाखौ जों सानगासिनो बे पस्टआ 400निख्रुइबो बारा अब्लाबो 400खौ जोङो दोनथ'दों आगोलनि खाम्फा बरगयारिनि समनि जाय सार्भिस प्रभाइडार बिथांमोननि बेलायावहाय आसाम गभर्नमेन्टआव खारगासिनो दङ दा बे बेलायावहाय आसाम गभर्नमेन्टजों माबायदि सावरायदों आं बेखौ मिथिया किन्तु जोंनि बिटिसि सरकारनि सिङाव बा दिनैनि बे प्रमद बर' बिथां मानव गेदेरनि दैदेननायाव आसाम सरकारा बिटिसिनि हाग्रा बिफानखौ मोजाङै रैखाथि होनो हानायनि आरो मावफुंनो हानाय बायदियै 200 बेटेलियनखौ बिटिसिनिफ्राय बिटिसिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै 200ता मोनसे बेटेलियन मोनसे खुलिनो नागिरदों बेनिफ्राय 200ता हमगार्ड हरगोन स्पेसियेलि हाग्रा बिफाननि थाखायनो बै 400नि अनगायैबो